अपेनैनो बुंथिनो सानदों जे बिथाङा जोंनि सोद्रोमा नङामोन। बिथांमोना गावसिनि सोद्रोमाखौनो आर'नाइ गानहोनानै बरायदों आरो बेखौ जोंनि UPPLनि सासे सोद्रोमा होननानै फोसावदों। बियो थारैनो नंखाय। जोङो खुब जोङो निन्दा होयो। बिथांमोना मिडियानि गेजेरजों फोसावना होदों जे फुंखा बसुमतारीखौ जोंनि UPPL दोलोनि सासे सोद्रोमा एबा बिबानगिरि होननानै बिथांमोना मैयानि जयनिंनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना आर'नाइ गानहोनाय हाबाफारि लादों। नाथाय जोङो बुंगोन बिथाङा जोंनि प्राइमारिनि सोद्रोमाबो नङा, बिथाङा प्राइमारिनि जोंनि UPPL दोलोनिबो सापर्टारबो नङा आरो जोंनि लाइमोन गांखंनि बिथाङा सापर्टारबो नङा आरो बिबानगिरिबो नङा आरो बिथाङा रुनिकाटा प्राइमारिनि सासे BPFनि जों खोनानायाव जोंनि मिथिनायाव बिथाङा रुनिकाटा प्राइमारिनि सासे BPFनि सापर्टार होननानै जों मिथिगौ। आच्चा, गिबियाव मिडिया पार्सननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ होग्रोबाय। जोंहा दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनाय जादों। बे जाहैबाय मैया 9 तारिख बेलासियाव BPF रुनिकाटा BPF प्राइमारि BPFआ फुंखा बसुमतारीखौ UPPLनि सासे सोद्रोमाया गावसिनाव जइन जादों होननाय बाथ्राखौ जों बे मिडियानि गेजेरजों जों रायजो राजानो एसे क्लियारिफिकेसनखौ होनो सानदों। मानोना फुंखा बसुमतारी बुरफार, गामि बुरफार, बिथाङा UPPLनि जोंनि साइलेन्ट सासे सोद्रोमाबो नङामोन आरो बिथाङा जोंजों खुनु पक्षै जोंजों खामानि मावफायाखै। बिथाङा कंग्रेस आरो BPFनि सो हाबा मावखायोमोन। बिनिखायनो जोङो मैया BPFआ होनाय खौरांगिरिनि जिथु खौरांगिरि मेलाव जिथु फोसावनाय राव, बे बाथ्राया थारैनो एखे नंखाय होननानै जों बुंथिनो सानदों। मानोना फुंखा बसुमतारीया जोंनि गिबिनिफ्रायनो जोंनि सासे साधारन सोद्रोमाबो नङा आरो बे बाथ्राखौ जोङो दिनै बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो गुवारैनो आरो अपेनैनो बुंथिनो सानदों जे बिथाङा जोंनि सोद्रोमा नङामोन। बिथांमोना गावसिनि सोद्रोमाखौनो आर'नाइ गानहोनानै बरायदों आरो बेखौ जोंनि UPPLनि सासे सोद्रोमा होननानै फोसावदों। बियो थारैनो नंखाय। बेखौनो आं दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिबाय। आं दिनै रुनिकाटा प्राइमारिनि आफादगिरि, UPPLनि प्राइमारि आफादगिरि जानानै बे खौरांखौ सैथोनो रायजो राजानि सिगाङाव फोरमायबाय। खुलुमबाय। बे समाव मिडिया नोंथांमोनखौ जोङो गिबियाव बरायग्रोनानै लाबाय। दिनैनि खौरांगिरि जे मेल लिंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, दहाय जोंहा रुनिकाटा प्राइमारिनि मानगोनां आफादगिरिया फोरमायथिबाय। दा जोंबो 14 नं चिरांदुवार ब्लक लाइमोन गांखंनि जानानै जोंबो फोरमायथिनो सानदों। दा बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि 14 नं चिरांदुवार लाइमोन गांखंनि मानगोनां लेङाइ आफादगिरि फिन्नाय बसुमतारी बिथां आरो जोंनिनो 14 नं चिरांदुवार ब्लकनि लाइमोन गांखंनि जा सोद्रोमा नारायण बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय रुनिकाटा प्राइमारिनि आफादगिरि जा महेन्द्र ब्रह्म बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय रुनिकाटा प्राइमारिनिनो गाहाय नेहाथारि कान्तेस्वर नार्जारी बिथां आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि रुनिकाटा प्राइमारिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन। बे समाव जोङो फोरमायनो साननाया बेनो, थांनाय 8 अक्ट'खालि जोंहा जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय जोंनि मान होनो गोनां आगुनि एक्स डिपुटि चिफ सार खाम्फा बरगयारिया थांनाय 8 अक्ट'खालि UPPL दोलोआव जइन जाफैबाय। दा बेजों लोगोसे बिथांजों गासै 500निबो बांसिन जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समस्तियाव जोंनि UPPL दोलोआव जइन जाफैदों। जों खुब गोजोननाय मोन्दों आरो जों बरायनानै लादों। दा जोङो मोनसे बाथ्राखौसो जों फोसावनो सानदों जे थांनाय मैया 9 अक्ट'खालि जिहेतु BPF ब्लक अफिसा जिहेतु खाम्फा बरगयारी सारनि न'आवनो खालामनाय जायोमोन। दा खाम्फा सारा
UPPL दोलोआव जयेन जानाय लोगो लोगो बिथांमोना गावसिनि ब्लक अफिसखौ मैयाहाय गुबुन सासे व्यक्तिनि न'आव बिथांमोना ब्लक अफिसखौ खुलिदों। दा बेजों लोगोसे बिथांमोना जयनिंबो हाबाफारि लानाय जादों। नाथाय जों बे जयनिं हाबाफारिखौ लानायखौ जोङो खुब जोङो निन्दा होयो। बिथांमोना मिडियानि गेजेरजों फोसावना होदों जे फुंखा बसुमतारीखौ जोंनि UPPL दोलोनि सासे सोद्रोमा एबा बिबानगिरि होननानै बिथांमोना मैयानि जयनिंनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना आर'नाइ गानहोनाय हाबाफारि लादों। नाथाय जोङो बुंगोन बिथाङा जोंनि प्राइमारिनि सोद्रोमाबो नङा, बिथाङा प्राइमारिनि जोंनि UPPL दोलोनिबो सापर्टारबो नङा आरो जोंनि लाइमोन गांखंनि बिथाङा सापर्टारबो नङा आरो बिबानगिरिबो नङा आरो बिथाङा रुनिकाटा प्राइमारिनि सासे BPFनि जों खोनानायाव जोंनि मिथिनायाव बिथाङा रुनिकाटा प्राइमारिनि सासे BPFनि सापर्टार होननानै जों मिथिगौ। दा खुब जोंनिफ्राय जों बेखौनो बुंगोन बिथाङा जोंनि दोलोनि नङा। बिथांमोना जिखि जाया बिथांमोना फोसावदों बियो नंखाय। रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना गावसिनि सोद्रोमाखौनो आर'नाइ गानहोनानै मैयानि गेजेराव फोसावना होदों। दा बेखौ जोङो UPPLनि जानानै जों बिथांमोनखौ सोंखारियो। थांनाय 8 अक्ट'खालि खाम्फा बरगयारी बिथाङा नोंथांनि UPPL दोलोआव जगदान जादों। बे जगदान जानाय समाव प्रहलाद बिथाङा 80ल' मानसि लानानै बिथाङा जयेन जानो हादों होनना बुंदों। बेयो टटेलि नंखाय। बेयो जोंनाव प्रमान दङ। प्रमान हकारै जोङो होनो हायो। बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंथिना होदों प्रहलाद बिथाङा 80 सासोल'सो जागोन होननानै। नाथाय बिथाङा फैनानै नुफैयोब्ला सोमोनांगौमोन जे जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समस्तियाव मोनजि प्राइमारि दं। मोनजि प्राइमारिनिफ्रायबो गोबां सोद्रोमाफ्रा बिथांमोना जयेन जाफैदों। गासै 500निबो बांसिन जोंनियाव बिथांमोना लिस्ट होदों आरो बे जेसेबांनाखि लिस्ट होदों बियो थारैनो BPFनि गासैबो सोद्रोमा गोजा, जों बेखौ बुंनो हायो। आरो बिथांमोना जेखि बुङा मानो नैबे जोंनि समस्तियाव बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव देरहानायनि जेबो अंक गैया होननानै जों साननो हायो। उननि समाव आरोबाव फैबावगोन होननानै उननि समाव जोङो फैबावगोन होननानै जोङो आसा खालामो। आरो दासिम जों गोबां BPFनि दैदेनगिरि बिथांमोना कन्टेक्टआव दंबाय थायो। बिथांमोना सम लानानै जयेन जागोन जोंनो फोरमायथिदों। दा बे समाव जोङो आरो थांनाय जे 8 अक्ट'खालि BPFनि जे UPPLआव जयेन जाफैनाय हाबाफारिमोन बेवहाय बिथांमोननि सोद्रोमाफ्रा जे जोंनि दोलोआव जयेन जानो फैनाय बिथांमोना होबथादोंसो होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों।